Hi लोगोफोर खुलुमबाय Welcome to my YouTube channel आदा निसान YouTube channel नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय दा दिनैनि भिडिअ जाहैबाय माबोरैहाय सालथावखौ बानायो मैया गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरना सोंहरदों थाखायनो आं बेखौ दिनै लाबोबाय माबोरै बानायो सालथावखौ माबोरै बानायो बेखौ माबोरै गावो बेखौ आं दा दिनै मोजाङै डिटेल्सै गोदान भिडिअ बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों दा भिडिअखौ नायलांदो जोबजासे आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालामनानै शेयार खालाम लोगोफोरनो जाहाथे नायो आरो एसे सापर्ट खालाम आंखौ दा बिदिनो कमेन्टफ्राव माबाफोर सोंहरनो हाबावगोन जोंनाव दंबा दा भिडिअखौ जागायनोसै नायलांदो जोबजासिम माबोरैहाय बानायो सालथावआ जाहैबाय गोदो जों उन्दैयाव गावबोनाय न'आव बानायो औवा सिङाव जोङो औवा बिजौ बै गुदुं गोनांखौ लाग्रोदो बेखौ लादो ओमफ्राय मोनसे औवा गुदुं सिङाव सोग्रा एसे फिसानो बेखौ दानानै लादो आरो बेबायदिनो दा नायलांदो नुगोन दा दिनैनि भिडिअखौ नायलांदो जागायबाय
गरसे सोग्रोदो थुमनांगौ बेखौ नारसो हरबाय मोखाङाव थाहैबाय बेसे थांगोन दे बिदिया नै बेखौ गरसे सोफिनबावनोसै दा गावनोसै कन्टेक्ट खुलायलायदों ना खेबसे नायबाव